खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 मे 2025 मायथाइ एबा 8 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा गुबुन गुबुन थाखोफोराव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा गोनो गोथो मोननो हागौ। बे थासारिनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ समाव फोजोबनो हायाबो जानो हागौ। बे समाव सम्पदफोरनि आंखालनि थाखाय माखासे फालांगियारि सानथांखिफोरखौ दोनथ'नो गोनां जानो हागौ। सावस्रिया नोंनि थाखाय जिंगा जानो हागौ। उननि खावसेयाव थासारिफोरा साबसिन जागोन आरो जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबाय, बिब'-बिनानाव आरो लोगोफोरनि मददजों दावगागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाबो साबसिन जागोन। नोंथांनि समाजारि सावगारिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि नखरजों मोजां सम हगारगोन। बायनाय-फाननायजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै दावगानायनि थाखाय गोबां सनानि खाबुफोर मोनगोन। सासे गिदिरखौ हेफाजाब होनाया नोंथांनो सिंनि सुखु होगोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव गासैबो रोखोमनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि रंजालु आखुआ न'आव मोनसे रंजालु आबहावा सोरजिगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान माइल खुन्थिया गायसनगोन। नोंथाङा राङारि आयदाफोराव मुलाम्फा मोनगोन। आरिमु फरायसाफोरा गावसोरनि जिउ राहायाव जाफुंसारगोन। गावनि बिमा-बिफानिफ्राय बोर ला। न'नि आबहावाया रंजाथाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय बिसोरनि मदद आरो लोगोजों लोगोसे मोनसे जुनिया अनथोब मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फाफोर थानो हागौ। सेमिनार आरो दिन्थिफुंनायफोरा नोंथांनो गोदान फोरमायथि आरो जाहोनफोर होगोन। नोंनो बांसिन बिबान होनाय जागोन। नोंथाङा बेफोरखौ नोंथांनि सरासनस्रा रोंग'थिजों सामलायनांगोन, जाहाथे बेफोर इयुनाव नोंथांनि जिउ राहानि खाबुफोरखौ बांहोनो हायो। साख्रिनि बिथिङाव खालामनाय नाजानायफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि सानाय आरो सानस्रिफोरनि दिदोमथि गैयैआ बांगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा थिरांथा लानायाव गोब्राब मोनगोन। आयनि बिथिङाव साना साबसिन जागोन। दिनै एसेल' नाजानायजों एबा जेबो नाजायाजासे रां फैनायनि आसा दं। बे समाव फर्चुनआ नोंथांनि फारसे दं। बेनिखाय मोनसे गोदान मावथांखि जागायनो एबा बिथांखि बानायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। खालि नोंथांनि गोसोखौ सामलायनायाव लाखिनो नाजा आरो बेखौ गिदिंनायनिफ्राय बारग'। जाफुंसारनाया नोंखौ नेगासिनो दं, बेनिखायनो गावनि गोसोखौ दबथायनानै सिगांथिं दावगालांनो नाजा। साख्रि मावग्राफोरनि थाखाय थासारिया जेरै दं बेबायदिनो थागोन। जि-जोम, थाव, समायना आरो फेशनजों सोमोन्दो गोनां फालांगियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे जोबोद हेफाजाब होग्रा सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा सासे लोगोखौ मदद खालामनो खाबु मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नों गावनि खरसा आरो आयनि गेजेराव मोनसे समानथाय लाखिनांगौ। दिनै नोंथांनि सावस्रियाव दावखो-दावसि जानो हागौ। नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। पलिटेक्निक्सनि फरायसाफोरनि थाखाय बे साना गोब्राब नाजानायनि सान जागोन। थार नाजानायजोंल' नों जाफुंसार जानो हागोन। दिनै नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ नोंथाङा गोसो बायदि मावनायाव माखासे गोब्राब जानो हागौ।
नोंथाङा नोंथांनि इयुनखौ साबसिन खालामनो थाखाय गोदान आगान लागोन। थानसालियाव 7 दान हो आरो बेयो नोंथांनि खुसि आरो जौगानायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। कन्या राशि। दिनै मोनफ्रोमबो थासारिखौ ट्रेन्जेक्सननि नोजोरजों दानाय। मोनसे थार आरो थोंजोङै आखु लाखि। बिजिरसालिनि बिजिरनायजों सोमोन्दो गोनां बायदि रोखोमनि केसफोर सिखांनो हागौ। सुबुंफोरा नोंथांनि थिरांथा आरो गोहोखौ बाख्नायगोन। दिनैनि साना नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनथाव जागोन। नोंथाङा थांखु, जौ आरो फेग्रा मुवा बायदि निसा नांग्रा मुवाफोरनिफ्रायबो गोजानाव थानांगौ, मानोना बेफोर नोंथांनि सावस्रिनि थाखाय गिथावना खैफोद लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। तुला राशि। नोंथांनि सोरजिथाया थिखिनियाव थागोन। आरिमु आरो लिरनाय बायदि सोरजिलु आयदाफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुंदांखा जानो हागौ। थुनलाइ, देंखो, टेलिभिजन, सावथुन आरो फेशनजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। फालांगियारिफोरनि थाखाय माखासे मानगोनां गोरोबथाफोर जानो हागौ। नोंथाङा जिउ राहाजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोर लानो हायो जाय नोंथांखौ गोदान जाफुंसारनायसिम दैदेनगोन। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा न'आव आरो मावख'आव फोसाबनायफोरावबो खर्सा खालामगोन। न'नि आबहावाया रंजाथाव जागोन आरो नोंथाङा नोंथांनि नखरजों माखासे रंजानाय हाबाफारिफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि मोनसे लुबैनाया थारैनो जाफुंसारगोन। समाजाव नोंथांनि मान आरो सन्मानआ बांगोन। माखासे साननिफ्राय थाबथानानै थानाय खामानिखौ नखरनि सोद्रोमाफोरनि मददजों फोजोबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे आयदानि सायाव सावरायगोन, जाय नोंथांनि जेंनानि मोनसे गोरलै सुस्रांनाय लाबोगोन। बे साना कम्पिउटारनि फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जाफुंसारनाया नोंनि जोबोद खाथिसिन। मावख'नि आबहावायाव माखासे मोजां सोलायनाय फैगोन, जाय नोंथांनि सानखौ गुबुन सानफोरजों रुजुनायाव जोबोर समायना खालामगोन। नोंथांनि जुनिया हाबाफोरा जाफुंगोन। गोनांथि जानाय सोरखौबा हेफाजाब होनाया नोंखौ जोबोद मोजां मोनहोगोन। शिबलिंगआव बेल बिलाइ हो, सोमोन्दोफोरा गोदै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि। गावारि सोमोन्दोफोरा हेफाजाब होगोन। नोंथाङा देंखोनि फारसे गोसो बोनो हागोन। नों सोलोंथायाव मोजां फिथाय मोननो हागोन। मुलाम्फा मोनखांनायनि उनाव नोंथाङा गिदिर आगान लानायनि बाथ्रा साननो हागौ। सोलायनायनि जाहोनाव नोंथांनि सोमोन्दोआ माखासे गोदान सोलायनाय फैनो हागौ। नोंथाङा सम-सम मोनफ्रोमबो खामानियाव गोसो होनो सोलोंनांगोन, अब्लासो नों दावगालांनो हागोन। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि बेसादफोरनि थाखाय उफ्रा रैखाथि थि खालामनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मकर राशि। फाहामथायनि खरसा आरो नाङै खरसाया नोंथांनि रांबावजाखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गावनिनो आबेगगोनां आखुखौ दबथायनो नाजानांगौ आरो नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि गोसोआरि रागाखौ सोलोजों सामलायनांगौ। माखासे सुथुरफोरा नोंथांखौ जिउराहायारि आयदायाव जेंना खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि फालांगिनि सोमोन्दै बबेबा गोजान जायगायाव थांनांनो हागौ, नाथाय बे दावबायनाया नोंथांनि थाखाय फिथाय गैयै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सायाव सुबुंफोरनि फोथायनाया गोख्रों थागोन। गोजौ सोलोंथाय लानो लुबैनाय फरायसाफोरनि थाखाय बे साना मोजां जागोन। जाफुंसारनाया नोंनि आथिंखौ खुदुमगोन।
दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। बेवहाय बेसादारि सुबिदाफोरा बांगोन। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। फालांगियारिफोरा मुलाम्फानि खाबु मोनगोन। दिनै गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनाया इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। 10 खेब ओम नमः शिवाय मोन्थोरखौ रोजाब आरो राङारि मुलाम्फानि खाबुफोर फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै सैथो बुंनाया नोंथांखौ खामानियाव जाफुंसार लाबोगोन आरो गोजौसिन मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानि मावनाय स्टाइलजों गोजोनगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो हाबायाव दावगानायाव जाफुंसार जानो हागौ आरो नोंथांनि लोगोफोरनिफ्राय मोजां बाहागोदारिफोर मोननो हागौ। मोजां मोनलायनायनि दावबायनाया गोदै नाथाय गुसुं जागोन। लोगोफोरजों बांद्राय सम हगारनो नाङा, नङाब्ला नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना जानो हागौ। जुदि नोंथाङा राजखान्थियारि थाखोआव माबा मोनसे खालामनो लुबैयो, अब्ला समाजारि थाखोआव सांग्रां जानाया गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।